दिनै फरायसा सान आरो बड'फानि 68थि जोनोम सान। गेदेमानि जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा सान हिसाबै फालिबोगासिनो थाखादोंमोन आरो दिनै जोङो गोग्गानाय मोनसिनगोन 2 बोसोर जाबाय आसाम सरकाराबो मानाव गेदेमा बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फोसावबाय आरो दिनैनि सानाव दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुनिफ्राय जिल्ला दखरा आरो दालाइसा गासैबो जोंनि मावख'आव फुंबिलिनि आर'ज गाबनायजों लोगोसे फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो गोथारनि गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों। बे लेखानो दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंनिनो जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय बे समखं UN एकाडेमि बेनि फोथाराव जोङो जिल्ला हिसाबै बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै जोंबो फालिदों। दा बेवहाय जोङो खोब गोजोननाय मोनदों नोंथांमोन खौरांगिरि नोंथांमोननिसिमबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर जासिदों बे फालिथायाव नोंथांमोना फैनानै सुलाद लाफैनायनि थाखाय। आरोबाव नोंथांमोननि गेजेरजोंनो जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासैबो बर' माहारियारि दैदेनगिरि जोंनि बर' हारिनि सुबुंफोरनो गासैबो मुलुगनाङैनो बर' हारिनि सुबुंफोरनो जोंबो फरायसा साननि गाहाम हामलायथि जासिहरबाय। दिनै जोङो फुंबिलिनिफ्राय आर'ज गाबनाय फिरफिला बिरहोनाय बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय गोजोननि थाखाय फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ जोंबो मावफुंबाय। दान्दिसेनि उनाव जोंनि गेवलां मेल बे गेवलां मेला जागोन। गेवलां मेलाव जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बिथांखौ गाहाय आलासि हिसाबै लानानै आरोबाव जोंनिनो बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि सोरजिला आब' बिथाङा जोंनि दिनैनि गेवलां सावराय मेलाव बुंथिगिरि आरोबाव जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङाबो जोंनि सासे आलासि आरो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै दिनैनि जि मेहेर गोनां जोंनि फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै गेवलां मेल जागोन आरो बे गेवलां मेला थारैनो खोब मोजां जागोन बेखौ जोङो हास्थायदों आरो दिनै खोब गोजोननाय मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि सासे दैदेनगिरिनि जोनोम सान बे जोनोम सानखौ जोङो दुलाराय आसाम नाङैनो फरायसालि गुदि फरायसालि गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि आरो जौमा फरायसालियाव फरायसा सान हिसाबै फालिनो मोनदों आरो बे मोननायखौ जों जोबोद गोजोननाय फोरमायदों। दा जोङो थारैनो नंगौ बिथाङा जे सासे बर' माहारिनि गेदेमा दैदेनगिरि बर' माहारिनि साफ्रोमबो सुबुंखौ गावनि जिउनि थाखाय गावनि सोलोंथाइनि थाखाय गावनि मोनथायनि थाखाय बे रांखान्थि मोनथाय बे राजखान्थि मोनथाय बे उदांस्रिनि मोनथाय आरो आलादा बर' रायजो दानायनि जि जोंनो सिमां सुजुनानै होलांदों सान्थौ सानस्रि आरो आदर्श होलांदों बे थारैनो जोंनि थाखाय गोसोआव लानानै खामानि मावलांनो गोनां आरो बिथांनि सान्थौ सानस्रिखौ थुलुंगा लानानै जोंनि जिउ राहा दानायनि जि हाबाफारि बेवहाय जोंहा मावलांनो गोनांनि गोबां खामानि दं। जोंनो मोनसे गोथां सिमां बिथाङा नुनानै होलांदों बे गोथां सिमांखौ जों अराय जाफुंहोनो थाखाय जोङो नाजानांगोन। दिनै बर' माहारिनि गोबां सुबुङानो बर' माहारियाव गोबां सुबुं जोनोम जानानै फैदों गोबाङानो जोबलांदों नाथाय बिथांनि जि सान्थौ सानस्रि आरो गोथां सिमां बेखौ जों मावफुंनो हायाखै आरो बेखौ मावफुंनोनो दिनै साफ्रोमबो बर' फिसाफोरा नाजागासिनो दं आरो जोङो नाजालांबाय थानांगोन। दा ओंखायनो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो खावलायगोन जोङो बड'फाया मोनसे गेरेमसा बर' माहारि दानो नागिरनायनि जि सिमां नुनो होलांदों बे सिमांखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि हिसाबै बिथाङानो सान्थौ सानस्रि होलांनाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा
खामानि मावगासिनो दं आरो मावबाय थागोन। जोङो बिबानाव थाजासिमाव आरो बर' फिसा हिसाबै जोङो बर' माहारिनि मावनां हाबाखौ बयबो सम होलायनानै मावनांगोन आरो बेबायदिनो जुदि जोङो मावबाय थायोब्ला मोनसे समाव थारैनो बड'फानि जि नुनानै गालांनाय गोथां सिमां बे बर' माहारिया मोनसे गेरेमसा माहारि जाहैगोन आरो मोनसे गावनो आलादायै गावनि हादोर थानाय मोनसे जोङो जाथि जागोन बेखौ जोङो हास्थायो आरो बेखौनो नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों गासै रायजोफोरनो जोङो फोरमायदों।